जमदुवार दख'र एप्सुआ देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। जमदुवार दख'र एप्सुआ दख'रानि सिङाव थानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि बिमा-बिफाखौबो बरायनाय जादों। मख'जाथावदि फरायसाफोरखौ बर'नि जोहोलावजो गायदे आरो हेलेना बसुमतारी बिथांमोननि मुङै बान्था गथायनानै बरायनाय जादों। बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एप्सुनि लोगो आफादगिरि सोमदोन ब्रह्म, जमदुवार फरायसालिमानि गोरायुं एमएलए जिरन बसुमतारी, लोगोसे ओनसोलनि फरायसाफोरनि दिथागिरि बिमा माहारि, साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोर आरो दख'र एप्सुनि गासै मावथिफोरा हाबाफारियाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। आं दिनै बे जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जि एसएलसि आनजादाव उथ्रिसारनो हानाय जाय बिथांमोना सेथि मासि मोननो हादों, फार्स्ट डिभिजन मोननो हादों, दा बै फरायसाफोरखौ बरायनाय, दा 13 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। आं बे हाबाफारियाव बाहागो लानो मोना जोबोर गोजोननाय मोनदों। दा बे हाबाफारियाव बे जि बान्था होनाय जादों फरायसाफोरखौ बरायनाय, बेयो गायदे हेलेना बसुमतारीनि मुङाव बे बान्थाखौ होनाय जादों आरो जोबोर मोजां मोनसे इनिशिएटिभ दख'र एप्सुआ लादों। दा बे हाबाफारियाव गोबां आलासिफोरा बाहागो लादों। जमदुवार कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सिबिराम बसुमतारी, दा बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासैबो आलासि बिथांमोनखौ बराय बिबुंथि होदों आरो गोबां आलासिफोरा बाहागो लादों। दा बे समाव जाय बिथांमोना दिनै फार्स्ट डिभिजन मोननानै बिथांमोना बरायजादों आरो जाय बिथांमोना बरायजायाखै पास जादों बा उथ्रिसारनो हादों, बिथांमोना जाहाथे गावबा गाव जिउआव मोजां मानसि जानो हायो आरो गावबा गाव जिउखौ मोजां दैदेनलांनो हायो, आं बेखौ मिजिंथियो। आरो जि कलेजावनो फरायहैया मानो जाहाथे बिथांमोना बै जायगायाव थांना जाहाथे गावबा गाव जि मोनसे फ्रेन्डशिप चुज खालामनो बेयाव जाहाथे एसे सांग्रांथि थायो। जि स्ट्रिमावनो फराया मानो फरायसाफोरा जाहाथे गावबा गाव मोनसे टारगेट गावबा गाव भिजनखौ लाखिनानै जाहाथे फरायलांनो हायो आरो साफा साफा मोजां आरो सुबुंथोन सासे जानो हायो, आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों बे हाबाफारियाव। आरो मोनसे बाथ्राखौ जों फोरमायदों जे फैबाय थानाय समाव जमदुवार ओनसोलनिफ्रायबो जाय बिथांमोना दिनै क्लास 9, 10आव फरायबाय थादों, बिथांमोना जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा होनाय बा फोसावनाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ मोननो हायो बा मोननो थाखाय बिथांमोना मोजाङै फरायो आरो हास्थायो, बेखौ आं बिथांमोननो फोरमायदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायदों बा फोसावदों थांनाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जे जाय बिथांमोना फैबाय थानाय समाव आसामनि मादावनो दा टप 10आव मासि मोननो हागोन, बै फरायसाफोरनो 1 लाख रां एवार्ड हिसाबै होनाय जागोन होननानै फोसावदों। आं बे सेम बाथ्राखौनो दिनै बिथांमोननो जाहाथे एसे थुलुंगा होनो थाखाय बिथांमोननो फोरमायदों, जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे बै बान्थाखौ लानो थाखाय जाहाथे मोजाङै फरायो। जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंखनाव थानाय फरायसालिफोरनिफ्राय जाय बिथांमोना 2022 मायथाइयाव मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हादों, बिथांमोनखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। आं सानो बे बरायनाय हाबाफारिया जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनैसिमहालागैबो बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि जे बिबां, जों बेखौ दाबो नांगौ रोखोमनि जों बांहोनो हायाखै। दा बेनिखायनो बे मोनसे थुलुंगानाय हाबाफारि आरो फैबाय थानाय समाव बेनिफ्राय बांसिन जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बर' बिजोंजोंनो फरायनानै मेट्रिक आनजादाव साबसिन बिबाङाव जाहाथे पास जानो हाथों, बेखौ आङो मिजिंथिदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि बिथोनफोर, बे बिथोनफोरखौ लानानै जेरैबायदि दख'रा आफादफ्रा हाबाफारि मावदों सोलोंथाइनि बागै, बे जोबोद बाख्नायथाव जादों। दा लोगोसेयैनो आं खावलायनो सानदों जोंनि मानगोनां जोंनि समाजाव थानाय जाय बिथांमोना गोरों गोरा, लोगोसेयै जोंनि मोनफ्रोमबो सरकारि बेसरकारि बिथिङाव हाबा मावनाय जाय फोरोंगिरि बिथांमोन दं, बिथांमोनाबो जथेस्थ' परिमानै जोङो खस्थ' खालायनांगोन। खारन जोंनि बे ओनसोलफ्रा गोग्लैसोनाय जायगा, जोंनि गारजेनफ्रा कनसियासब्लाबो फिसा फिसौफोरखौ एबा फरायसुलिफोरखौ बिथांमोना जोथोन लानो हानायनि बेबादि केपासिटिया बिराद खम। दा बेनिखायनो बेवहाय जोङो बयबो रल लानानै खामानिखौ मावनांगोन आरो बेबायदि लायोबा निस्सय जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो गोबां फरायसाफ्रा फैबाय थानाय समाव मोजां रिजाल्ट खालायगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसेयैनो जों जेरैबायदि नुदों जे कलेजफ्रावबो जाय बिथांमोनहा दिनै थांनानै बेवहाय एडमिसन लायगोन, जाहाथे मोजां स्ट्रिमखौ सायख'नानै आरो मोजां जेफोर कलेजफ्रा दिनै मोजां स्टुडेन्टफोरखौ प्रडाक्ट खालामनो हादों एबा मोजां फिथाइ थायहोनो हादों, बैफोर कलेजफ्राव जाहाथे बिथांमोना नोजोर लानानै एडमिसन खालायो। आरो लोगोसे मोनफ्रोमबो कलेजनि फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जोङो मोनसे कम्पिटिसन मुडआव जोङो थाङाब्ला जोंनि फिथाइफोरखौ जों मोजां खालायनो हानाय नङा। बेनिखायनो बेफोरबायदि हाबाफारिया जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइनि थाखाय मोनसे थुलुंगाथाव मोनसे जादों आरो लोगोसे स्पेसियेलि फरायसाफोरखौ बेयो थुलुंगा होनाय जादों। आरो जाय बिथांमोनहा बर' बिजोंजों फरायनानै
खालि सेथि थाखोआव उथ्रिसारलायनाय नङा जायफ्रा माने नैथि थाखो थामथि थाखोआव उथ्रिसारबाय जाय बिथांमोना उथ्रिसारबाय साफ्रोमबो बे ओनसोलनि नङा एन्टायार जोंनि आसामाव जाय बिथांमोनहा बर' बिजोंजों फरायनानै दिनै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय बिथांमोना फैबाय थानाय समाव जाहाथे हायार सेकेन्डारियाव मोजां मोनसे रिजाल्ट खालामनो हायो बिनि थाखायबो आं साफ्रोमनिसिमबो आङो बिथांमोननिसिम मोनसे बे आंनि मोनसे आपेलखौ दोनहरदों बिथांमोना जाहाथे हार्ड मोनसे स्टाडि खालायो दा दिनैनि बे समाव आं बेखौनो मेसेजखौ हरनाय जाबाय मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसाफोरनो मोनसे मोजां सुबिदा लानानै फैदों बावैसो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला नोंथांमोननो मोजां सुबिदा लानानै फैदों मुंबो थिसननो हागोन आरो स्कलारशिपबो मोनफुंनो हागोन नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना मोनसे आनजाद होग्रोनो नांगोन आरो बे आनजादखौ फैगौ 19 जुन रबिबार खालि खुंफुंनाय जागोन बेसेन होआलासेनो फरायसाफोरा आनजादखौ होनो हागोन आनजादा फुंनि 11:50निफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम खुंफुंजागोन आनजादखौ फरायसालिनि केम्पासावनो खुंफुंनाय जागोन दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला फरायसालिया क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय सान्दामारियाव दं गोबांथार मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9435293000 नङाब्ला 9678129337 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन